फैला जों फैनाय खामानियासो मा मावो खामानिखौलाय मा मावनो मादै आजिखालिनि खोमथा सेंग्रा मबाइल दं बाइक दं बैसोआसो आंनिख्रुइ उन्दैसिन जागोन नामा मादैया बुजि मालाय हिनजावफ्रा बैसो गोरलै गोरलै हौवा नागिरनानै हाफा थुरि जादों नों आरो बैसो गोरलैखौसो गाबदों मानसियालाय मोजाङानो साफा गुफुर गोजौ मालायनि फिसा बासिनो हाया अब्लालाय माथो दंबावो उन्दै बैसोनि गथ' गोसोफोरा बारबायदि खामानि दामानिफोरावबो गोसो जनाय नङा बेखायनो बुखायनोखौ बाद हो मादै नोंसो दानांगोन आखल आखुखौ मादै जागोन दे अब्ला जाबाय जामारबायथ' जागोन दे ओइ मेन्दिला